खन्थाइनि मुं आंनि अनसुलि बिमा नों आइयै। खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों मिस्टार लोमदोन बसुमतारी, धेमाजि सानजारि नोगोर 1 नं नावकाटा। खन्थाइखौ आवरायदों आं लखेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। आंनि अनसुलि बिमा नों आइयै। आंनि अनसुलि बिमा नों आइयै। आइयै आइयै खोनादोंना नों आइयै? नोंनि आंगो फिसाज्लानि खुगानि गोदै रावखौ। खोनादोंब्ला खोनासंदो नों आइयै। नोंनोथ' मिथिखागौ आइयै, जोंनि न'खरा गोबां गोरिब होननानै। आफायाबोथ' दिनै जोंखौ नागारनानै सा ससेयावनो सोरगो रायजोआव थांबाय आइयै। नाथाय नोंदि दिनै आफा गैयाब्लाबो गुबुन बिमाफोरबायदि गावनि फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामालासिनो गावनि उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो एसेबां खस्थ' खामानि मावनानै गावनि न'खर संसारखौ फोथांना लाखिदों। गावनि फिसाफोरखौ फेदेरबोदों, लेखा फोरोंबोदों, गियान होबोदों नों आइयै। गावनि फिसाफोरखौ जिउआव सासे मोजां मानसि जाथों साननानै सिमां सुजुदोंमोन नों आइयै। नाथाय दिनै नोंनि फिसाज्लाफोरा नोंनि बेबादि एसेबां खस्थ' खामानि मावनानै गावनि फिसाफोरखौ लेखा फोरोंनानै जिउआव सासे मोजां मानसि जाजानो लुबैनाय नोंनि सिमां सुजुनायखौ मोगथां महर होनो हायाखै जों आइयै। दिनै नोंनि बेबायदि एसेबां खस्थ' खामानि मावनानै लेखा फोरोंनायखौ नुनानै नोंनि फिसाज्लाफोरनि मेगनाव मोदै बोहैसै आइयै। नों जोंनि थाखायनो गोबां खस्थ' मोनबोबाय आइयै। नों जोबोर अनसुलि आइयै, नों जोबोर अनसुलि। आंहा गोबां पाप जागोन आइयै, आंहा गोबां पाप जागोन नोंनि एसेबां खस्थ' खामानि मावनानै लेखा फोरोंना जोंखौ जिउआव सासे मोजां मानसि जाजानो लुबैनाय नोंनि सिमां सुजुनायखौ मोगथां महराव लाबोनो हायाब्ला। नाथाय दिनै नोंनि आंगो दुइसिन फिसाज्लाया नोंनि साननाय, नोंनि सिमां सुजुनायखौ सानसे बेलासे मोगथां महर होनो नाजागासिनो आइयै, नाजागासिनो। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।